बरमायाव गोबां बिबांनि जौ गोजा हमदों। थांनाय सानखालि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव बरमा पुलिसा गोबां बिबांनि जौ गोजा हमदों। आसाम सरकारा दासान्दि रायजोआव जौ जुवा गेलेनाय बायदि फेग्रा मुवा ड्राग्सनि हेंथायै गोख्रों हाबा मावगासिनो बियो बेनि मोनसे फोरमान। गंसे AS01FA 7511 अनजिमानि एल्ट' गारिजों आयेननि बेरेखायै लाना फैनाय गासै 26,000 रांनि जौ गोजा हमनाय जायो। लोगोसे सासे दायनिगिरिखौ हमनाय जायो। दायनिगिरिनि मुङानो जयन्त शर्मा। मिथि होनाय बादिब्ला जयन्त शर्माया जेबो गनायथि बिलाइ एबा लाइसेन्स गैयालासिनो लानानै फैदोंमोन आरो बेयावनो हमजायो। दा पुलिसा आरोबाव बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो दंबावो। আপুনি এইখিনি লিখক কাৰ্টুন হিচাপে কাৰ্টুন হিচাপে দিছোঁ ইংলিছতো লিখি नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360